सरनिया कचारिफ्रा एसटि बिजाथिनिफ्राय एबा एसटि फोरमान बिलाइनिफ्राय दानख'जाबाय। बेजों लोगोसे नबा कुमार सरनिया एमपि बिथाङाबो खेबनै एमपि जादोंमोन गावनि एसटि डुप्लिकेट फोरमान बिलाइखौ लानानै। स' बेफोरबायदि थासारियाव दिनै एसटि फोरमान बिलाइखौ सरनिया कचारिफोरा दानख'जानायनि बेलायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे गोबां मुलाम्फा जादों। बेनि लोगोसे बेनि गेजेराव दानख'जाबाय जे एसटि फोरमान बिलाइया आरो बेनि गेजेराव दावराव देख्रेबसार आरो बिथांनि टीम बिथांमोना मैखोमै बाहागो लादोंमोन। बेनिखायनो दावराव देख्रेबसारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। बेजों लोगोसे दिनै दावराव देख्रेबसारा जे जेलाव दङ आरो मानि थाखाय मानि फाव फान्दायनायाव जेलाव थानो गोनां जाखौ बे मोनसे दुखुनि खोथा। लोगोसे बिथांनि सोलेरा दिनैनि बे समाव बिथांनि सोलेरा एसेबां मोजां नङा। स' बेनिखायनो आसा खालामो थाबनो बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन। आरो खेबनै एमपि जानानै नब कुमार सरनियाया मा खालामदोंमोन, गावनि डुप्लिकेट सार्टिफिकेटखौ लानानै खेबनै एमपि जाबाय आरो खेबनै एमपि जानायनि बेलायावबो जेबो खालामाखै एसटि हारिनि थाखाय। मानोना बिथाङा मिथिखागौ डुप्लिकेट सार्टिफिकेट दङ होननानै गावबो मिथिखागौ। बेनि बेलायाव बिथाङा जेबो खालामासै खेबनै एमपि जानायनि बेलायाव। स' बेबायदि थासारियाव हारियाबो खहा जायो। आरो आसा खालामो दिनैनि बेलायाव जोंनि बर' हारिनि एसटि जाय हारिखौ मोजां मोनो, हारिनि राव थुनलाइखौ मोजां मोनो, बिथाङा एमपि जागोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसे दिल्लीनि पार्लामेन्टआव हारिनि थाखाय एबारनि बर' एमपिआ मोजाङै हारिनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै आसा खालामो। लोगोसे बेनि अनगायैबो गुबुन मोनसे निउसआ जाबाय, गुबुन मोनसे खौराङा जाबाय जे 1994 मायथाइयावनो आसामाव आलफा होननानै साबा सुबुङा गावथारजादोंमोन पुलिस बिफानजों। आरो बे खोथाखौ लानानै आदालता गुवाहाटी गोजौ बिसारसालिया गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे राय फोसावबाय आरो बे रायाव बिथां साबाखौबो दाय गैया होननानै फोसावदों। आरो बेनि अनगायैबो बै साबा सुबुंनो 20 लाख रां गथायना होदों। बेबो मोजां खोथा। एसेबां समनि गेजेराव 29-28 बोसोरनि उनाव बे रायखौ मोनबाय बा बे रिजाल्टखौ मोनबाय। लोगोसे जोंनि बर' लाइमोनफोरा दाख्लैसो जानानै थांनाय पक्स' आयेन चाइल्ड मेरेज बेनि बिथिङाव मिथिखानाबो बे मोनसे गिदिर स्टेप लानायखौ मिथिखानाबो दिनै मानो बेफोरबायदि रेप खालामनायाव आरो सिखाव सिथुमनि जाथायाव मानो दिनै मुंखुब जानानै दङ। स' बेफोरबायदिखौ गारनांगौ। बेफोरबायदि खामानिया मोनसे लाजिनो गोनां खामानि। स' बेफोरबायदि खामानिखौ मावनानै गावनो लाजि मोननांगौ बेफोरबायदि मावनाया दिनैनि समाव। स' जियानो जाया मानो दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोमोन बुंनो लागा फोरमायनो लागा खौराङा। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि। बाय बाय।